गोजोन्थों नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय। आं नोंथांमोननि गेजेरावहाय फंनैसो गोजोनथाव खौरां आरो फंनैसो दुखुनांथाव बाथ्रा लाबोनो सानदों। गोजोनथाव खौराङा बेनो जाहैबाय एमारजेन्सियाव सोरबाया लाइसेन्स गैयाब्लाबो आरो रेजिस्ट्रेशन गारि जाथ'वाखैब्लाबो बिसोर सालायथ'नो हागोन। खेबब्रैसिम वार्निं होनायनि उनावसो एक्सन लानाय जागोन होननानै आसाम केबिनेटआ थि खालामनानै लानाय जाबाय। गोबांथार समावहाय गिलायनायनि गेजेरजोंहाय हस्पिटालाव थांनांगौब्लाबो गोबांथार समावहाय बेबायदिनो थांनो हास्लाबलायै बेबायदि गारि गरा थाब्लाबो बाइक थाब्लाबो सालायलांनो हायै लाइसेन्स गैयिफोरावहाय रेजिस्ट्रेशन जाफुङैयावहाय पुलिसफोरखौ गिनानै आयेनखौ गिनानै नाथाय बेबायदि गिनांगौ प्रयजन गैला। एमारजेन्सियाव सालायनो हासिगोन। खेबब्रैसिमखौ कनसिडारेसन मोनगोन सासे मानसिया। बे गारि सालायग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां आरो मोनसे जोंनि गसाइगाव ओनसोलाव थानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा। बे गसाइगाव आर.एन.बि. हस्पिटालाव एखेबारे धुब्रीनि हरिनिफ्राय लानानै थिपकाय काजिगाव एखेबारे हरिनिफ्राय लानानै ओरै सराइबिल गासैबो लानानै गसाइगाव आर.एन.बि. हस्पिटालाव फैयो। बे एरियानि सुबुंफोरा मोनसे दुखुनांथाव बाथ्रा। दिनै आङो 7 बोसोरनि उनावहाय बे गसाइगाव आर.एन.बि. हस्पिटालाव आंनि वाइफखौ लांदोंमोन। नाथाय दिनैहाय जाय डक्टरजों नायजानांगौ जे बेमार जादोंमोन लोमजानाय खर' सानाय बेबायदिनो उदै सानाय सासेल' डाक्टार दङ एथ' गिदिर एरियायावहाय। रायजो राजाफोर नोंथांमोनहा बे भिडिअखौ नुखाबाय दा। एखेबारे फाथै जाबनाय बायदि डक्टरनि दाफोना आरो फेन्दायाव जिरायलायनो सोनारलायनाय बेबायदि एखेबारे खोब जेबो सिस्टेमेटिक गैयै बेबायदि हस्पिटाल सालायनायखौ जोङो नुनो मोनदों दिनैहाय रायजो राजाफोर। बिराद दुखुनांथाव बाथ्रा। आरो बिनि उनावहाय आङो भिर जानायनि उनावहाय हौरै कलेजनि लामाजों थानाय दैमारि हस्पिटाल होनो फुराना हस्पिटाल बेयावबो थांलायबाय खुनुरुखुम रिकुवेस्ट खालामनानै बेवहाय नायजानो मोनबाय। दिनै बिथांमोनालायनो एकथायावनो जोबो। माब्लाबा सरकारनि साख्रिफ्रा सरकारनि हस्पिटालफ्रा मालाबा एकथायावनो जोबनाय डिउटि जोबनाय नुफेरदों रायजो राजाफोर? बेखौ नायनांगौआ सोर? एरियानि MCLA एरियानि MLA फोर बेफोरखौ सरकाराव थानाय मानसिफ्रा नायनांगौना नायनाङा रायजो राजाफोर? बे मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा होननानै आङो सानो। रायजो राजाफोर नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। नोंथांमोननो आरोबाव नैबे सिभिल हस्पिटालावहाय डाक्टार नांबावगौना नांबावा? दा एखेबारे सासे मानसिनावनो जुदि 200-250 जन बेबायदिनो फाथै जाबलायनाय बायदि थायोब्ला बबेबा समाव सोरबा नायजाबावनाय नङा। सिरियास जायोब्ला सिरियास मेटार एसे मिडियामनि माबा जायोब्ला दाथ' गरमनि खोथा बिराद मानसिफ्रा जेबायदि आसाजों थांगोन रासिनसो बेमार जाबोनाय बेबायदि कन्डिसन हस्पिटाल दिनै मोननो थांदों 7 बोसोरनि उनाव थांनानै रायजो राजाफोर। बे मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बेनिखायनो दिनैहाय सबसे दुरबलथासिन आरो लेजिसिन जोंनि आसामावहाय MLA होननानै मिथिनो मोनो होनोब्ला जोंनि 28 नं गसाइगाव समस्तिनि जिरन बसुमतारी मानगोनां बिथां लेजि बिथां। बे भिडिअखौ बिथांनो सोरबा मबाइल नाम्बार दंब्ला वाट्सएप नाम्बार दङब्ला बिथांनो शेयार खालामनानै हर। बिथांमोना बेखौ नायथों। आरो नैबे दैमारि हस्पिटाल जे पुलिस थानानि खाथि माबा गभर्नमेन्ट हस्पिटाल बेबो एकथासिमल' थायो डक्टरा एकथासिमल'। बेखौबो माबाया मानगोनां जिरन बसुमतारी मोनहा बेखौ नायथों। जावलिया बेबायदि माबा जाफेरबाय नालाय एकथासिमल' जाफेरबायो नामा? नोंथांमोना फोथायाब्ला थांनानै सोंनानै नायजाहै। एकथासिमल' रेगुलार नायनाय जायो। बिनि ओमफ्राय दिलथां खालथां गैया। गासिबो सुथि लानानै थांजोबो रायजो राजाफोर। बे मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जोंनि गसाइगाव 28 नं समस्ति गसाइगावनि थाखाय। धुब्रीनिफ्रायबो गोबांथार मानसिफ्रा फैयो। बिराद दुखुनांथाव बाथ्रा। एथ' एरिया गिदिर गेजेरावहाय आर.एन.बि. हस्पिटाल बेबो जोंनि थाखाय मोनसे मुंदांखा हस्पिटाल। बिराद दुखुनांथाव बाथ्रा। दिनैहाय एथ' गिदिर हस्पिटाल बिल्डिं लुनानै बिथांमोनहा न' बां लुनानै क्वार्टार लुनानै दिनैहाय एथ' गिदिर जायगायावहाय सासेल' डाक्टार मेलेरिया डिपार्टमेन्ट नायनाय उदै सानाय खर' सानाय नर्माल लोमजानायखौ नायनाय जुदि सासेल' थायोब्ला दुखुनांथाव बियो। गोबां डिपार्टमेन्टनि डक्टर दङ नाथाय बे डिपार्टमेन्टआव 3सो डक्टर नांगौ होननानै आङो सानो।
रायजो राजाफोर। आरो मोनसे साननो गोनां बाथ्राया फैबाय प्रमद बर', मानगोनां प्रमद बर' आरो दिपेन बर' बिथांमोनहा। मानो होनोब्ला जोंनि सेन्ट्रेलनि सरकारा दिनैहाय NDA खौ नागारनानै नितिश कुमारा दिनै माबायावहाय इन्डिया एलायन्सजों फैहां जानानै दङ। बे समाव जोंनि UPPL हानजाया सोरजों थांगोन आरो सेन्ट्रेलावनो गासै मावनानै लाबोजोबनांगौआ BTRनि इमप्लिमेन्टेसना सोरजों मावनानै लाबोनो? बे मोनसे जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे क्रिटिकेल जानानै फैदों रायजो राजाफोर। आरो दादे बिथांमोना बे सरकारानो दङ होननानै नैबे जोबथेसालियाव जोबजानानै थानाय माखासे जोंनि बिर जोहोलाव NDB रन्जन दैमारि सारजों लोगोसे NDBफोरखौ बख'वाखै। लास्टआव बियो जुदि इन्डिया एलायन्सजों बिथांमोना थाङा लाफैनो जुदि थायोब्ला नैबे BTC सरकारखौ जुदि बायजानो बिथांमोनहा गिनानै इन्डिया एलायन्सजों थाङाब्ला क्रिटिकेल दङ रायजो राजाफोर। जोंनि माबाखौहाय जेलनिफ्राय NDB मानगोनां बिर जोहोलावमोनखौहाय बख'नो हानांगौआ। आरो दिनैहाय बिसिबां थगायजाबोनाय बेफोरखौ दिनै दिपेन बर' मानगोनां आबसुनि आफादगिरि बिथांमोनहा दिनै मिथिनांगौमोन। दिनै बिथांमोनहा माबाखौ BTRखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि मुङावहाय दिनै NDA खौ सापर्ट खालामनानै भट होनो थिनबाय। बिथांमोनहा मा बुंगोन रायजो राजाफोर? बे मोनसे जोंनि थाखाय बर' हारिनि थाखाय मोनसे दुखुनांथाव आरो क्रिटिकेल होननानै। आरो गोबांथार जोंनि इन्डिया एलायन्सखौ मोजां मोनग्रा जायफ्रानाखि कंग्रेसाव थानाय, आम आदमी पार्टियाव थानाय, तृणमूल कंग्रेसाव थानाय गासै माबानि थाखाय गुड निउस होननानै आङो बेखौ सानो रायजो राजाफोर। मानो होनोब्ला जोङो बे सरकारखौ थिखिगोनखौ नुहुरा रायजो राजाफोर। बिनि थाखायनो इन्डिया एलायन्सखौ सापर्ट खालामग्रा साफ्रोमनिबो थाखाय मोनसे गुड निउस। नोंथांमोनहा नैबे माखासे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोनहा नायलांदो मानि थाखाय गुड निउस होननानै बुंदों आङो। गोजोन्थों। अपने दम पर आए और NDA को भी, अपने सहयोगी दल को भी आगे बढ़ाए, ये हमारी मंशा है। और उसके लिए हर कार्यकर्ता को अभी से लग जाना होगा और मैं इस काम को बखूबी करूंगा बिना किसी चाह का। और मुझे लगता है कि हम नीतीश जी को भी साथ लेके चल रहे थे, आज भी चल रहे हैं, आगे भी चलेंगे। भाई मुख्यमंत्री का चेहरा तो उस समय जब चुनाव होगा उसके बाद देखा जाएगा। अभी वो पार्टी तय करेगी, केंद्र का नेतृत्व तय करेंगे, पहले या बाद में क्या होगा वो केंद्र नेतृत्व तय करेगा। लेकिन पार्टी के संगठन को, पार्टी में आयातित माल जो है वो हमें कभी बर्दाश्त नहीं, कभी भी नहीं। हमारी अध्यक्ष तो मेरे सभी जिला जो संगठन का मूल तंत्र है, जिसको पंडित दीनदयाल उपाध्याय जी ने, श्यामा प्रसाद मुखर्जी जी ने, अटल बिहारी वाजपेयी अडवाणी जी ने जिस पौधे को सींचा है, हम सिद्धांत से कभी भी उस वसूल को कभी छोड़ दे सकते। इसलिए अध्यक्ष के पद पर कभी भी किसी भी अध्यक्ष, चाहे जिला हो, राज्य हो, प्रदेश हो, केंद्र हो, उसमें निश्चित रूप से वो संगठन के मूल का होना चाहिए। ये हमारी सोच है और ये मूल का होगा, तभी हम इस राज्य और देश को आगे बढ़ा सकते हैं। और इसमें